जों इको थानानथिके खबर मानखा निरुदेव बर्मान नगो बुम कायसा लाइ दंजाखनि hey abo खबर माने जों तो फायका hey इको बुम तैरै ताबो रिकवर खाइ नायगोना जों अथारिटि सिङाव अथारिटि बा कक खालाय परे तामो ब्रक ताम स्टेप ना अब बाय दिनै जों आरो खुथुमारा गामियाव सिनि बाखौ निरुदेव ब्रह्मा हेगबो विलेज नि चेयरमैन ताबो जोंनि जाबाथ' जों मनिटरिंग कमिटिनि चेयरमैन बिनि नग निया हर माने दिनै जे थानाय हर ओ हर प्राय 9टा के 9:30 बहायो बरफ निजे जों खाना आरो फाइ खानाबाय बरफ थैयाखौ अब फाइजाराव बुम खिटारै गलां थांका जे बिनि नक अब बुम खिटार माने मोटामोटी आइडिया एंगाय किसी कुथुक हाइ दं माने बागै आइं ते खिटार खाना सिन आइडिया अब 3 सागाव खालायमोन बागै पेलिया इनका अब ने बागै तिने आयै जों ठीक सैमनका जे नक नि बिनि चिनि ताखुक निरानि साजक बस तैना हाने अंक कांका आरो बुमनो के बबसिया बुमनो खसै टिपिका तै फाइके हांका आरो साइमन गलो नक तामनो बुफानो समयका बुम आ फाइके साइमन आइमन काय जों पुलिस रनो खबर होय आगो बुमनो पुलिस रक लाङै थांका अबन बागै जों साइमनो अ जागाव अब जारा जे समस्या खाइने र बरकनि जे बनि जे फेमिलि ना मकल माने केना दङ हेके बंने परे कुनो व्यक्तिगत सूत्रटा हाइरक दङ माने हेके जे खरक चेयरमैन नङै सामु खेतिनि बन बरकनि बखन मते खलायने बागैना पर साजे रङै मानो अबन बागै सिने जे आइडिया ह गर जों सराय सिनेमा अब काइसे थेमरां हेके समस्या खाइने र बरकनो खलायखिना अब हेके निसिन दारना खलाय जों ताबो अब हाइके एरिया अब ताबो जतन किरि करा हाइंलाय दङ कारण अब बमतै सेमि अब बम ताबो जों पुलिस तक जे आइडेन्टिफाइड खालामनो परे जों सामाने बरमियाखौ जों अलरेडि बुमियाखौ लायखा अन मगन जों तिनो फुङाव खबर माने अजागा जों भिजिट खालियो आनि लगे दङ आरो चिने खुमलुं साबजुनि चेयरमैन किरपे देबो अमगे चिने मान्दाइ चिने डिस्ट्रिक्ट ताइ ब्लक कमिटिनि लिडार दङ एरियान जत बड़ दङ ने जों हाके फायो जत नायफिनमान ठीक ठीक अब बुम तार बायराब जा अब हेकन जों ताव थाना दे दखले कुनु सन्ना हरा त तां बाबा मा साब खाइते त बाबा नो ग्यावै त जों केमना सन्ना हत खलाइमिया ताबो अब हाके तामो वान सय खलाइकाब जेमा जों नो ग्यावै जों जबरना जों अ खाइफना जों अब अनुमान हाके रक जों साइमिया तामखाय जों अजागो ताबो सुगरा जों जे मालिकनि कुते मालिकनि कक सावना जों अब बरनि थिनि कुनु बम हाइ सम त अब साइना तावखै जों अरमानखै जों ताखु जरखाय अब कैसा पार्टी नहीं है कि बच्चे चिप खाई मनी अब ना बिरोधी तंगे बहुत